ओइ इउटुबाव होलै आंनि हिनजावा नुहैगोन नोंसोर गामियाव फाग्ला नंगौ। खुलुमबाय, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। आङो दिनै दंफैयो खैला मैला बाजाराव। दायो आङो बेरायगोन दख'ना बाजारखौ, थ' नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आरो मा मा नुलाङो, मा मा फानो खैला मैला बाजाराव। थ' खैला मैला बाजारा ख्रिस्टमासनि थाखाय दिनैनो लास्ट बाजार, मंगलबार। आरोबाव बाजार मोननाय नंला। मंगलबार सुनिबार जायोमोन, नाथाय दिनै मंगलबार जाहैबाय, दिनैनो लास्ट जागोन। नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा नुलाङो खैला मैला बाजाराव। गिदिंनोसै थुदो बिदिब्ला दख'ना बाजारथिं। हरै मेन गेजेराव दख'ना बाजारजों हाबनि। दख'ना बाजाराव हाबनि। आयौ, दख'ना बाजार। बुंलायखायो हिनजावफ्रा दख'ना बाजाराव। है हिनजावफ्रा जुथाखौ गाख'ना हरबाय आंखौ दख'ना बाजाराव हाबबाय नै। दख'ना बाजाराव एकदम बेरायदों दायो, ओरैबायदि बुंलायखायो जाहैदों नै। अनजिमा खैला मैला बाजारनि दख'ना बाजार इयो, ओरैबायदि बुंलायखायो मानसिया। ओइ बिसिना कास्ट'मारानो गैया नै, दख'ना नायलागासिनो ओरै दा नै। दाथ' बर'दिन बाजारा दिनैनो लास्ट टाइम जाबाय। खैला मैला बाजाराबो मैयाहाय आमथिखायाव बेरायदोंमोन, दिनै खैला मैला बाजारावबो बेरायबाय। रजिनाव थाङा न'आव हा थाङा मा बुंनो हाया। ब्लग खालामनोसो फैदोंमोन आं, हारसिं सावसो जासै आङो। सिख्लाफोर खारफाग्रा लाबायनि मोनसे। औ सिख्लाफोर खारफाग्रा। बाजारफ्रावखि साजायो नामा रा, दानो खारफालाबायगोन सिख्लाफ्रा। बाजै सारनाय नै। बेटारियानो गैया, आयो सुइस्थु गेवानो। बै आंसो लानांगौ बेखौ। लादे गंनैखौबो। आयै नुबाय नै, नुबा माबायदि बाहार होदों आंनो। मानसिखौबो देखायबाय, होनोबो हाया। नै नै बेनो लाहोग्राया। गोरबो खनायाव मा दं? सावथाल हिनजाव दं, बर' हिनजाव गैया। माबा मेथाइखौबो। एसे इन्टारेस्ट खालामदों बाजाराव दसे। नानायसै नामा ओ बाजै? नालांगायसै आं ओरै गुरगुरनो। मैगं बायनानै फैसा होनो बावदों, फैसा होनो बावदों, खारग'नायदों ओरैनो। जेखाइ खबाइ गोजा हनै बैयाव। आयु माने बे दांगाखौ बर'दिन सफैबाय नालाय बेदर लामो बायदों जाहैदों। बाजैया मा बासिदों नुबाय। सान्द्रि खादा जेखाइ खबाइ खाथाखौ गोरलैफोर उन्दुग्रा लुदलायो माथो बा खबाइ सान्द्रि जेखाइ खादा दांगा मा नांगौ। खैला मैला बाजारनि ओरैबायदि गिदिर आरोखि। औ एसे देखायनो बेलाय मा बुस्थु जालायखोलै खबाइ जेखाइ मा नांगौ मोनजोबगोन। बाजारा एसे गिदिरानो बेरायबाय हाबबाय आंबो आरो लोगोफोर लादों नै मजन' बेदर लामो दांगा गंनै लाना होनांबाय एसे आंहाथ' गैया जाहैबाय। खैला मैला बाजारनि जेखाइ फानग्रा खादा फानग्रा सान्द्रि फानग्रा गासिबो मोनजोबगोन। बाजैमोन बाजैमोन गय नायदों। जायासै। हामजायाखिसै बाजै हामजायाखिसै। दा बेनो साबसिन नाय मा नाथुरनासो गगोन खोमा गेसेंद्राय। नोंसोरलाय नाथुरनिसो नांगौ। इउटुबाव होलै आं हिनजावा नुहैगोन नोंसोर गामियाव फाग्ला नंगौ एकदम हाबा जाहैदों। हायला हलां जाबाय दे। हाय बास आंनि दंब्रा माबायाव हाबा जाहैदों। हाबा जाहैदों सिगां गोसोलायनो हाबा जाहैदों। खोनाहैनायसै। बाजाराथ' जोबखाबाय जोबनायालाय। औ बाजाराबो जोब्बाय गैला जोंबो थांसिगोन। बर'दिननि मा मा दंरा इयावलाय गाखोजोबगारनायलै आं। जोङो दा अट' जिरायनानै दङ थांफिनसिगोन। भिडिअफ्राबो बारा लानाय जायासै ओरैनो सर्ट सर्ट गुसुं गुसुं। सरन बेवाइनिसो बिफाया सरन आदा लिरनानै दोनदों आंनि बाजै सरनिनिसो नोंलाय मेगनानो नुखानाय बर'नि आब' लिरनायनि दंमोन लायसां। दिनैनि बे खैला मेला बाजारनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालाम। एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय। दे सर'नि आब'।